हेलो लोगोफोर नोंथांमोनाव बेफोरबायदि इमेल फैदों जानो हागौ ए न्यू वे टू व्यू योर यूट्यूब पेमेंट डिटेल्स माने YT स्टूडियो मोनसे ऑप्शन रोल आउट खालामनाय जादों जेरावनोखि जोङो यूट्यूबनि जितु आर्निं नोंथाङा जुदि यूट्यूबनिफ्राय आर्निं खालामगासिनो बा नेक्स्ट इन फिउचार नोंथाङा यूट्यूबनिफ्राय आर्निं खालामदों बा नोंथाङा बेंकआव दासिमबो यूट्यूबनि रांखौ मोनाखै बा $100 जायाखै अब्ला जोङो एनालिटिक्सआव चेक खालामो बा गुगल एडसेन्सआव थांनानै जों चेक खालामो बेसेबां आपडेट जादों बेसेबां मादों स' जों दा बेयाव डाइरेक्टलि YT स्टूडियोनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन बेयाव डाइरेक्टलि बोसोरसेनि लाइफ टाइमखौ जोङो बेसेबां क्रेडिट जादों बेसे मासाव बेसेबां थारिखआव आरो बेसेबां डलार नोंथाङा आर्निं खालामगासिनो बेखौ खेबसेयावनो नायनो हायो जोङो एनालिटिक्सआव थांनानै जोङो नायलायनो गोनांथि गैया आं YT स्टूडियोनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थागोन बेयाव बुंदों We recently rolled out a new beta features to easily view your channel's payment activity right from the YouTube Studio app. Okay, अब्ला आङो डाइरेक्ट YouTube Studio एपआव आं थांनि YT स्टूडियो लोगोफोर बेहाय आं YT स्टूडियो एप्लिकेशनखौ ओपन खालामबाय बेयाव आर'नाइ टेक्निकेल आंनि गुबुन मोनसे चेनेल स' आं दा बेयाव डाइरेक्टलि आर्ननि अपसनाव क्लिक खालामगोन बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना डाइरेक्ट नुनो हागोन नेक्स्ट पेमेन्ट बेयाव बुंदों ए पेमेन्ट इज हेडेड योर वे थ' जोंनि दा पेमेन्ट नभेम्बर मासनि पेमेन्टआ नैबे नभेम्बर मास 21 निफ्राय लानानै 26 नि गेजेराव बे नभेम्बर मासाव बे पेमेन्टआ हाबगोन बेसेखिनि हाबगोन बेयाव नोंथाङा खिन्थाखादों डलार बेयाव $134.70 आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय नेक्स्ट बे आर'नाइ टेक्निकेलनिफ्राय आं $134 नैबे मासावनो आरो नभेम्बरनि 21 निफ्राय लानानै 26 नि गेजेरावनो आंनि बेंक एकाउन्टआव बे डलारा क्रेडिट जाफैगोन आरोखि जोङो बेयाव एनालिटिक्सआव थांनानै बा एडसेन्सआव थांनानै जोङो चेक खालामनो गोनांथि गैया जोंनि दा YT स्टूडियोआवनो बे फिचार्सखौ मोननो हाबाय आरोखि नोंथांमोना मनेटाइज जायाखैब्ला नोंथांमोना बे फिचार्सखौ मोननाय नङा बेसेबां क्राइटेरिया नांगौ बेफोरखौल' स' जागोन बिनिफ्राय गाहायाव दङ नभेम्बर मासनि बे नभेम्बर मास सोलिगासिनो दिनै 5 तारिखआव आं बेसेबां डलार खामायदों नैबे नभेम्बर मासनिया बे गाहायाव फैगोन आरोखि ओमफ्राय बेयाव भिउ पेमेन्ट एक्टिभिटि दङ बेयाव क्लिक खालामोब्ला थांनाय फेब्रुवारि मासनिफ्राय लानानै बे बोसोरनि फेब्रुवारि मासनिफ्राय लानानै दा रानिं सोलिगासिनो माने बोसोरसेनि जितु नोंथाङा डलार बेसेबां क्रेडिट खालामबोदों बेखौ नोंथाङा डाइरेक्टलि बेयावनो नायनो हागोन आरो बेसेबां मासाव बेसेबां थारिखआव नोंथाङा बेसेबां डलार मोनदों नोंथाङा बेयाव गासैखौबो डिटेलखौ बिनिफ्रायनो मिन्थिजोबनो हागोन आरोखि ओमफ्राय जुदि नोंथांनि चेनेला मनेटाइज जादों नाथाय नोंथाङा बेंक एकाउन्टआव दाबो फैसाया हाबफैयाखै बा $100 जायाखै बेखौबो आं खिन्थागासिनो गुबुन मोनसे चेनेल आंनि बे बड' टेक्न'लजि चेनेलखौबो आङो बेयाव लगइन खालामनानै नोंथांमोननो खिन्थागोन बेफोरबायदिबा माबायदि श' जायो आं बेखौ बेक लांबाय बिनिफ्राय नोंथाङा वाट्स पेज एड्स माने बबे एड्सनिफ्राय नोंथाङा आर्निंखौ खालामदों बेयाव नोंथाङा नायनो हागोन गाहायाव दङ वाट्स पेज एड्स बेयाव क्लिक खालामोब्ला वाट्स पेज एड्सआव क्लिक खालामोब्ला नोंथाङा मिन्थिगोन नोंथाङा बे एडभार्टाइजनि थ्रुयै नोंथाङा बेसेबां बे 28 डेजनि बेयाव रेभिनिउ श' खालामगोन बेयाव क्लिक खालामोब्ला बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा डाइरेक्ट नायनो हागोन वाट्स पेज एड्सनिफ्राय 90 डेजनिखौ नायनो ना 365 डेजनिखौ नायनो ना नभेम्बर मासनिखौ नायनो ना अक्ट'बर मासनिखौ नायनो बेयाव नोंथाङा बिनिफ्रायनो नायजोबनो हागोन आरो गासिबो एक्टिभिटिखौ बिनिफ्राय नोंथाङा जुदि सर्ट्स बानायोब्ला सर्ट्सनिफ्राय बेसेबां आर्निं जायो बेयाव क्लिक खालामनानै सर्ट्सनिफ्राय आर्निंखौबो नोंथाङा मिथिखागोन ओमफ्राय मेम्बारशिप नोंथाङा जुदि अन खालामना लादोंब्ला मेम्बारशिपनिफ्राय बेसेबां रां मोनदों ओमफ्राय सुपार्सनिफ्राय क्लिक खालामोबा सुपार्सनिफ्राय नोंथाङा बेसेबां आर्निं खालामदों बेयावनो मिथिजोबो सुपार थेंक्स सुपार चार्ज बेफोरनिफ्राय नोंथाङा बेसेबां आर्निं जादों टटेल आर्निंखौ मिलायनानै बे गोजौआव श' जागोन आरोखि बे नभेम्बर मासाव बेसेबां आर्निं जागासिनो बेयाव श' जागोन दानिया आङो आंनि बड' टेक्न'लजि चेनेलखौ आं लगइन खालामनि आं आर्नि अपसनाव आं बेयाव क्लिक खालामबाय आर्नि अपसनाव क्लिक खालामोब्ला बेयाव $52.12 जानानै दं बे $100 जाथ'वाखै स' आङो बेयाव नेक्स्ट माने बेसेबां डलार जायो बेयाव बे गोजौआवनो श' जाखागोन बेनिफ्राय भिउ एक्टिभिटियाव क्लिक खालामनायनि सिगां आं नोंथांमोननो वाट्स पेज एड्सआव आं क्लिक खालामगोन बे वाट्स पेज एड्सआव क्लिक खालामोब्ला नोंथाङा मिथिगोन बेयाव 28 डेजनि श' जादों 28 डेजआव $10.92 आंना बेयाव आर्निंखौ आं खालामनो हादों बिनिफ्राय नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै 90 डेजनि खालामनो हायो 365 डेजनि डाइरेक्ट खालामनो हायो बेफोरबायदिनो नोंथाङा चेक खालामनो हायो आरोखि दा आंना टटेल बेयाव आर्निंआ बे बड' टेक्न'लजिनि आर्निंआ दा $52.12 जादों स' वाट्स पेज एड्सनाव क्लिक खालामोब्ला मिथिगोन जे नोंथाङा वाट्स पेज एड्सनिफ्राय बेसेबां आर्निं खालामदों ओमफ्राय नोंथाङा जुदि सर्ट्स बानायोबा सर्ट्सनिफ्राय बेसेबां आर्निं जादों सुपार्सनिफ्राय बेसेबां आर्निं जादों बेयावनो गासिखौबो नायजोबनो हागोन आरोखि बेफोरबायदि टुल जोंनो YT स्टूडियो एप्लिकेशननि गेजेरावनो होनाय जाबाय बयनावबो थांबाय बे रोल आउट जाखाबाय बयनावबो थांखाबाय नोंथाङाबो बेफोरबायदि नायनानै लानो हागोन जुदि नोंथांनि चेनेला मनेटाइज जायाखैब्ला बेफोरबायदि श' जानाय नङा अके लोगोफोर अब्ला
भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो आरो लोगोफोर माबाफोर मिन्थिनो गोनां दङब्ला माबाफोर डाउट दङब्ला नोंथांनाव माबाफोर इमेल फैदोंब्ला माबाफोर चेन्जिं जादों नामा वाइटि स्टुडिअ एप्लिकेसननि गेजेराव नोंथांमोना आंखौ फेसबुकआव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना आंनो स्क्रिनशट हरनो हागोन फेसबुकनि नामा जाहैबाय मैखोम बसुमतारी बे आंनि फेसबुक पेज बेयावनो आं गासैबो इउटुबनि भिडिअफोरखौबो बेयावनो आङो आपल'ड खालामनाय जायो नोंथांमोना खनसे चेक खालाम जुदि नोंथांमोना चेक खालामाखैब्ला अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार